खुलुमबाय बयखौबो दिनै देबरगाव मण्डल भारतीय जनता पार्टीनि बानजायनायाव क'क्राझारनि वार्ड नाम्बार 3 आवहाय जोङो भारतनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि मन की बात प्रग्राम जोङो दिनै बेवहाय जों बिथांनि जेनाखि मन की बात बाथ्रा बेखौ खोनासंनो थाखाय जों बेवहाय ज' जादों। दा मण्डल हिसाबै जोङो जोंनि देबरगाव मण्डलाव 80टा बुथनि गासैबो जोंनि बुथ कर्मीफ्रा दिनैनि बे भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि जेनाखि गावनि मन की बात बे बाथ्राखौ दिनै फुरा भारतआवनो जोंनि मण्डलजों लोगोसे गतै भारतआवनो दिनै बे प्रग्रामखौ खालामदों। दा बेखौ खालामनायनि आन्दोआव जों ओरैबायदि मोनसे नलेज जों मोननो हायो जाय नलेजखौ जोङो हयथ' बेबादि खाबुखौ थांनाय समफोराव जों मोनाखैमोन। नाथाय 2014 मायथाइनिफ्राय जेब्ला नरेन्द्र मदिया प्राइम मिनिस्टार जादों बिथांनि प्राइम मिनिस्टारनि मावबोनाय माखासे मोजां खामानि आरो मावनो लानाय देशनि गोबांथार जोंनि मोजां खामानि दिनै जाय बाथ्राखौ जोङो मिथिथारनांगौ सासे भारतनि नागरिक हिसाबै जों मिथिथारनांगौ बे बाथ्राफोर गोनां बाथ्रा गोनां गियान लाइफआव गोबांथार साक्सेस जानाय जिउआव गोबांथार जोङो माखासे मिथिनांगौ बाथ्राफोरखौ दिनै बे गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि मन की बातनि गेजेरजों जोङो खोनासंनो मोनो। दा दिनै बे सम आरो खाबुखौ होनायनि थाखाय आङो नरेन्द्र मदि गाहायखौबो जोंनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौबो आङो देबरगाव मण्डलनि बिजेपिनि जानानै रोजा साबायखर बावदों। बेबादि फैगौ समावबो जोङो बिथांनि जाय मिथिनांगौ नलेज गियानफोरखौ जों बुथुमनानै लानो हायो। दा बेखिनि आरोखि। देबरगाव मण्डल हिसाबै नोंथाङा रायजोफोरनो मा मेसेज होनो सानो दिनैनि मन की बातनि गेजेरजों? आङो देबरगाव मण्डल बिजेपिनि जानानै दिनै जोंनि रायजोफोरखौ बा जोंनि नागरिकफोरखौ आङो मोनसे मेसेज होनो नागिरो जाहाथे फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि गाहाय मन्त्रिनि गोनां बाथ्रा बुंनाय जों इन्डियानि बा नोङो भारतनि सासे नागरिक हिसाबै बिथांनि बाथ्राफोरखौ जों मिथिथारनांगौ। गतिके बेहाय धोरोम राजनितिक रावबो बासियालासिनो जाहाथे गाहाय मन्त्रिनि जेनाखि बाथ्रा बुंथि जों मिथिनांगौ बाथ्राफोरखौ बयबो मिथिनानै लायो। बेखौनो आङो साफ्रोमबो जोंनि भारतनि नोगोरारि आरो लोगोसे जोंनि बिटिसिनि गासिबो रायजो राजाखौ जाहाथे फैगौ समाव जाहाथे जोंनि गाहाय मन्त्रि बिथांनि मन की बातनि बाथ्राजों गोबांथार जों बाथ्राखौ मिथिनानै लायो। बेखिनिखौ आङो खावलायबाय। दिनैनि हाबाफारिखौ बेसेबां साक्सेस जादों होनना नोंथाङा सानो? दिनैनि हाबाफारिया खोब मोजां। दिनैहाय बेहाय जोङो आसा खालामदोंमोन 50-60 जन, नाथाय दिनै बेहाय 150 जनसो मानसिया बुथ मोनथामजों 150 जनसो मानसिया दिनै बाव बाहागो लाबाय। खोब गोजोनथाव बाथ्रा आरो फैबाय थानाय समाव जोङो गासिबो बुथनि कर्मकर्ताखौ लानानै बेबायदि प्रग्रामखौ आरो खालामलांगोन आरो दिनैनि दिना बिराद साक्सेस होननानै आङो आसा खालामदों, फिल खालामबाय आरो लोगोसे नायगिरि बिथांमोनखौबो आङो मोनसे मेसेजखौ आङो खुलुमहरनायजों लोगोसे बुंनो नागिरदों। फैबाय थानाय समाव जोङो 2024 मायथाइयाव जाहाथे थांनाय समफोराव जों मोजाङै बारग'लांनायनिफ्राय आरो फैगौ समाव जाहाथे जों मोजाङै बारग'लाङो आरो दिनैनि बे जोबथा बोसोरनि प्राइम मिनिस्टार गाहाय मन्त्रिनि दिनैनि जोबथा मन की बात बे बोसोरनि आरो फैगौ बोसोर 2024 मायथाइयाव 28 थारिखआव बे प्रग्रामा जाबावगोन। गतिके बेनिफ्राय साबसिन जों आरो प्रग्राम खालामनो होननानै जोङो सिन्था खालामनायखौ जोङो फोरमायबाय। गोजोन्थों। আজি মন কী বাত প্ৰধানমন্ত্ৰীৰ মন কী বাত আজি 108তম মন কী বাত আমি দেবৰগাঁও মণ্ডলৰ অন্তৰ্গত আজি সুভাষপল্লী ৱাৰ্ডত আমি শুনিলোঁ। ইয়াত যথেষ্ট সংখ্যক লোকৰ সমাগম হৈছিলে আৰু প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই 108তম যিহেতু আজি মন কী বাত আৰু 108ৰ ওপৰত কিমান মহত্ব 108 সংখ্যাটো তাৰ ওপৰত বিভিন্ন ধৰণৰ কথা ক'লে আৰু দেশবাসীয়ে আজি জানিব পাৰি আজি নিশ্চয় ভাল পাইছে যে 108ৰ মহত্বটো কি। আৰু লগতে আজি প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া এটা বৰ ডাঙৰ কথা আজি দেশবাসীৰ কাৰণে তেওঁ বাৰ্তা প্ৰেৰণ কৰিলে যে স্বাস্থ্য মানে সুস্বাস্থ্যৰ গৰাকী হ'বৰ কাৰণে মানসিক যিটো চাপ আজিকালি দৈনন্দিন জীৱনত সাধাৰণ ৰাইজে বা জনসাধাৰণে যেনেধৰণে ভোগে তাৰ পৰা পৰিত্ৰাণ পাবৰ কাৰণে কেনেধৰণৰ ব্যৱস্থা বা কেনেধৰণৰ নিজৰ শাৰীৰিক যিবোৰ আমাৰ চৰ্চা কৰিলে এইবিলাকৰ পৰা উপশম হয়। বিশেষকৈ যোগাৰ ওপৰত বিভিন্নজনে বিশেষকৈ চেছ খেলুৱৈ বিশ্বনাথন আনন্দ, মহিলা ক্ৰিকেট কেপ্টেইন ভাৰতীয় দলৰ হৰমনপ্ৰীত কৌৰকে আদি কৰি বিভিন্নজনে আৰু জনপ্ৰিয় খুব এজন এক্টৰ
অক্ষয় কুমাৰো তেনেকৈ তেখেতে নিজৰ স্বাস্থ্য কেনেধৰণে শাৰীৰিক চৰ্চা কৰি পেলাই সুন্দৰভাৱে ৰাখে এই সম্পূৰ্ণ কথাবিলাক আজি দেশবাসীৰ আগত দাঙি ধৰিলে আৰু মই ভাবোঁ যে অনাগত দিনত যিহেতু ইমান প্ৰতিযোগিতামূলক দিন ৰাইজে আজি তেনেধৰণকে সন্মুখীন হয় তাৰ পৰা পৰিত্ৰাণ পাবৰ কাৰণে কেনেধৰণকে মানসিক চাপৰ পৰা মুক্ত পাব পাৰি তাৰ ওপৰত প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক দেশবাসীক এটা বাৰ্তা দিছে যে তাৰ কেনেধৰণে পৰিত্ৰাণ পাবৰ কাৰণে কি উপায় গতিকে এইটোৱে আজি ভাবোঁ যে মন কী বাতৰ আটাইতকৈ ডাঙৰ এটা বাৰ্তা আৰু ৰাম মন্দিৰ যিহেতু জানুৱাৰী 22 তাৰিখে উদ্বোধন হ'ব এই সম্পৰ্কে প্ৰধানমন্ত্ৰীয়ে দেশবাসীক এটা বাৰ্তা দিয়াৰ লগতে কেনেধৰণৰ পৰিৱেশ আৰু এই পৰিৱেশৰ দ্বাৰা দেশৰ ৰাইজৰ কেনেধৰণৰ মংগল হ'ব আৰু ভাৰতৰ যিটো স্থিতিটো আন্তঃৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ত কেনেধৰণৰ হ'ব তাকো উল্লেখ কৰিলে গতিকে এনেধৰণৰ প্ৰধানমন্ত্ৰীয়ে নিজৰ মাহেকীয়া যিটো মন কী বাতত বিভিন্ন ধৰণৰ দেশৰ বিভিন্ন প্ৰান্তৰ খুব ভাল কিছু সংখ্যক লোকে কাম কৰি আছে আৰু সেই কামবিলাক হয়তো আমি গম নাপাওঁ আৰু সেইসকলৰ কথাও আজি উল্লেখ কৰিলে প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই গতিকে আমি দেশৰ এজন নাগৰিক হিচাপে আজি প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আজি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ এনেধৰণৰ সুন্দৰ কথাবিলাক আজি তেখেতৰ মন কী বাতৰ যোগেদি আজি ভাৰতবৰ্ষৰ জনসাধাৰণক জনাবলৈ তেখেতে এটা সুযোগ দিছে গতিকে আমি পুনৰ 2024 আজি 2023 আজি শেষৰ দিন আজি নৱবৰ্ষক আদৰিবৰ কাৰণে সকলো প্ৰস্তুত হৈছে গতিকে ময়ো আজি দলৰ তৰফৰ পৰা ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ এজন মুখপাত্ৰ হিচাপে সকলোকে মই নতুন বছৰৰ কাৰণে শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু যাতে অনাগত দিনত সকলোৰে মংগলময় হয় बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय गोजोनथाव खौरां रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव